खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 मार्च 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सुथुराबो बांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा नाथाय देबार नांगोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। मावलांनाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावलांनाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनायाव गोसोआव गोजोननाय फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थानो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागोन। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो जेरावबो जाफुंसारनोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद आला खाला जानोबो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थायाबो जानो हागौ गोबां रोखोमनि देहायारि जेंना नुजानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनानै गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां खहा जानांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांफोरखौ मोननोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन
गुबुननि गोसोखौ गोरलैनो बोनोबो हागोन आरो सोरनिफ्रायबा हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां जायो। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।